बर'बाजार इउएन एकाडेमिया मेट्रिक आनजादाव उथ्रिसारनो हानाय फरायसाफोरखौ बरायदों आरो बिदाय फोरबो खुंदों। बर' बिजोंखौ फोथांना लाखिनाय ओनसोलाव सोलोंथाइनि मानदान्दाखौ फोजौखांहोनायनि थांखिजों गायसनजानाय चिरांनि बिजनी बर'बाजार इउएन एकाडेमिया बावैसो सिगां फोसावनाय मेट्रिक आनजादनि फिथाइयाव जाफुंसार महरै उथ्रिसारनो हानाय फरायसाफोरखौ बरायनाय आरो बिदाय फोरबो खुंदों। बर'बाजार इउएन एकाडेमिया मेट्रिक आनजादाव उथ्रिसारनाय गासै 10 फरायसाफोरखौ बरायनानै मान बावनाय जायो। सेबाजों खुंजानाय 2024 बोसोरनि मेट्रिक आनजादाव बर'बाजार इउएन एकाडेमिनिफ्राय गासै 15 फरायसाया सेथि मासि आरो सासे फरायसाया नैथि मासि आवग्रिनो हादों। बेनि गेजेरावनो सासे फरायसाया डिस्टिंक्शन आरो 3 फरायसाया स्टार नाम्बार मोननो हादों। मख'नो गोनांदि थांनाय 2019 मायथाइयाव गायसनजानाय बर'बाजार इउएन एकाडेमिया गावारि फरायसालिनि गनायथि मोननाय आरो इउडाइस्क'ड रेजिस्ट्रेशन गोनां गंसे गावारि फरायसालि। नंगौ दिनै इउएन एकाडेमि बर'बाजारा 2024 मायथाइयाव ओइचएसएलसि आनजाद जानाय जा फरायसाफोर बिसोरखौ जोङो बरायनाय मान बावनाय आरो बिदाय होनाय हाबाफारि बे हाबाफारिखौ लानाय जादों। दा बेयाव जोंहा 2024 मायथाइयाव जोंहा गासै 16 फरायसाफोरा मेट्रिक आनजादखौ होदोंमोन। दा बिनिनो 15 फरायसाफोरा सेथि थाखोआव उथ्रिसारनो हादों आरो सासे नैथि थाखोआव उथ्रिसार जानो हादों। बे सेथि थाखोआव उथ्रिसार जानो हानायनि गेजेराव सासे डिस्टिंक्शन 3 स्टार मोननो हादों। दा जोङो जोंनि नैबे 2024 मायथाइयाव जोंनि जा मेट्रिक आनजाद बे मेट्रिक आनजादा जा थार्ड बेट्सनि थाखाय जादोंमोन। जोंहा जोंनि जा इउएन एकाडेमि बर'बाजार बे इउएन एकाडेमि बर'बाजारखौ 2019 मायथाइनि 7 अक्ट'बर बे मायथाइयाव गायसननानै जोङो गिबि खेबनि थाखाय 2022 मायथाइयाव गिबि मेट्रिक आनजाद होदोंमोन। बे मेट्रिक आनजाद होनायाव जोंहा गासै 17 फरायसाफोर मेट्रिक आनजादखौ होदोंमोन। बिनिनो सासेया दुर्भाग्यजनक बियो सासे गाज्रि जादों। दा गासैबो पास जानो हादों आरो बिनिनो जोंहा फार्स्ट बेचआवबो सासे डिस्टिंक्शन 3 स्टारखौ मोननो हादोंमोन। गासै 9 फार्स्ट डिभिजन जादोंमोन। बिदिनो नैथि बेचआव जोंहा गासै 13 फरायसाफोरा होदोंमोन। बे नैथि बेचआव जोंहा गासैबो फरायसाफोरानो उथ्रिसारजोबनो हादोंमोन। बिदिनो 12 फरायसाया सेथि थाखोआव आरो नैथि थाखोआव सासे फरायसाया उथ्रिसार जानो हादोंमोन। आरो जोंहा देग्लाय थार्ड बेचनि थाखाय गासै 16 फरायसाफोरा होदोंमोन। आङो बेखौ दहायनो फोरमायखाबाय जे नंगौ बे उथ्रिसारनायनि गेजेरावनो दङ फरायसाफोरनि नाजानाय, जोंनि फोरोंगिरि स्टाफनि जा नाजानाय, बिमा बिफानि नाजानाय, ओनसोलनि गोरों गोराफोरनि मदद आरो हेफाजाबनि गेजेरजों नंगौ बिसोर फरायसाफोरनि जा जाफुंसारनाया जादों। आं आसा खालामो जाहाथे नैबे 2024 मायथाइयाव जा मेट्रिक आनजाद उथ्रिसार जानाय फरायसाफोर बिसोरो गावसिनि इयुन जा सोलोंथाइखौ मोजाङै मोजां लालांगोन। जेरावखि थांनानै सोलोंथाइ लाया मानो दा जाखिनि लेभेलजों बिसोरो पास जादों बिनिख्रुइ साबसिन हामसिन बिसोरो इयुनाव पास जालांनो हालांथों। जोबथारनायाव आङो बेखौ फोरमायनो लुबैयो जे जों इउएन एकाडेमि बर'बाजार बे बर'बाजार फरायसालिखौ बाहेरायाव माखासे गोबां सुबुंफ्रा गुबुन गुबुन माखासे बिसिनाव गभर्नमेन्टजों जा गनायजानाय माखासे डकुमेन्ट्सफोर गैया होननानै गोबां सावरायो। नाथाय बेयो गासिबो नंखाय। जोंहा दिनै प्रायर पारमिसन बे 2022 मायथाइयावनो जानानै थांदों। बेनिफ्राय इउडाइस्क'डआबो जोंहा थांनाय 2022 मायथाइयावनो जोङो इउडाइस्क'डखौ मोननो हादों। बिनिफ्राय जा मोनसे खामानिबाव जे प्रभिजनेल रेजिस्ट्रेसन होननाय दा प्रभिजनेल रेजिस्ट्रेसनखौबो जोङो गुन गोनां गोजौ सोलोंथाइ लानो गोसो गुदुं मेट्रिक पास जानाय फरायसाफोरनि थाखाय गोजोनथाव खौरां। बड'लेण्ड स्टार एकाडेमियाव फरायसाफोरनि मुं थिसननाया सोलिगासिनो। क'क्राझार सहरनि साहा फारसे साखाथि तितागुरिनि समबाय मावख'नि साखाथियाव थानाय बड'लेण्ड स्टार एकाडेमि जुनियर कलेजाव 2024-25 सोलोंथाइ बोसोरनि थाखाय हायार सेकेन्डारि थाखोआव गुनगोनां सोलोंथाइ लानो गोसो गुदुं फरायसाफोरनि थाखाय मुं थिसननाय हाबाफारिया सोलिगासिनो।
2024 इं मायथाइयाव गायसनजानाय बड'लेण्ड स्टार एकाडेमियाव फोरोंथाय मोननाय रोंगौथि गोनां फोरोंगिरिफोरखौ लानानै साइन्स, कमार्स एन्ड आर्ट्स मोनथाम स्ट्रिमनि सायाव फरायसाफोरखौ गुन गोनां सोलोंथाय होनो आवगायदों। बड'लेण्ड स्टार एकाडेमि जुनियर कलेजाव मुं थिसन्नोब्ला फरायसाफोरा माखासे मोजां खाबुफोरखौ मोननो हागोन। सिगांसिन मुं थिसन्नाया सा 10 फरायसा फरायसुलिफोरा फिस होनाङालासे फ्रि एडमिसन मोननो हागोन। गासैबो फरायसा फरायसुलिफोरनि मुं थिसन्नायनि मासुलखौ 30% रेहाय होनाय जागोन। 75% नम्बर लानानै उथ्रिसार जानो हानाय फरायसा फरायसुलिफोरनि थाखाय एडमिसन फिसखौ 40% रेहाय होनाय जागोन आरो 85% नम्बर लानानै उथ्रिसार जानो हानाय फरायसा फरायसुलिफोरनि थाखाय एडमिसन फिसखौ 100% बाङायनि खाबुखौ होनाय जागोन। हौवासा आरो हिन्जावसाफोरनि थाखाय मुलाम्फा गोनां मोजां जाग्रा आरो मोजां थाग्रा खथानि खाबु गोनां हस्टेलनि खाबुखौ मोननो हागोन। बेजों लोगोसेयैनो JEE नीट आनजादनि थाखाय बेसेन नाङै कचिं, मान्थलि मक टेस्ट आरो आर्ट्स स्ट्रिमनि फरायसा फरायसुलिफोरनि थाखाय काउन्सेलिं बायदि बायदि उफ्रा फराफारिफोरनि फोरोंथाय खाबुफोरखौ मोननो हागोन। बिदिब्ला मानोथो गोबाव खालामनो? नोंथाङाबो गुन गोनां गोजौ सोलोंथाय लानो थाखाय बड'लेण्ड स्टार एकाडेमियाव मुं थिसन्नायनि खाबुखौ लादो। बांसिन आबुङै मिन्थिनो थाखाय गाहायाव होनाय मबाइल नम्बर फोनांजाब खालामदो। मबाइल नम्बर 6030349997 7638008149 6003494371।